krusni lama. जों नोंखौ खुलुमो ख्रिस्ट आरो नोंखौ बाख्नायो। जों बिनि ओ प्रभु इसोर अननानै गावनि मानसिफोरखौ नायहरो जायनि थाखाय जिसु ख्रिस्टआ इनाय खालामग्राफोरनि आखायाव गावखौनो गथायनो आरो क्रुसनि दुखुखौ सैनो गियाखिसै। बियो नोंजों आरो गोथार जिउजों थोजासे गथायनो दं आरो रायजो खुङो। गोसो गाबनाय बिनाय। Jisu, kita Maria seni bima seperti pakai tidak dikenal. Era menabur dengan proses untuk bernama. Sungguh